खुलुमबाय लोगोफोर गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो जायफोर बिथांमोना गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानै फैनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै ला जाहाथे जेब्लानो आं भिडिअ आपल'ड होयो अब्लानो नोंथांमोनाव थाबैनो मोनहैयो लोगोफोर दिनैनि भिडिअआ जागोन हिन्दु धोरोमनि शास्त्र बिजाबाव फोरमायनाय बादिब्ला हिन्जावफोरनि बबे बबे अंगफोराव सबाय बिमा थायोब्ला बाहायग गोनां एबा खाफाल गोनां जायो बेनि बादै नोंथांमोनाथ' मिथिखागौ हिन्दु धोरोमनि बायदिब्ला गासै हिन्जावफोरखौनो न'खरनि लक्ष्मी एबा लक्ष्मी होननानै गनायना लानाय जायो। जाय न'खराव हिन्जावफोरा थाङो बे न'खराव गावजों लोगोसे लक्ष्मीखौबो एबा लक्ष्मीखौबो लांफायो होननानै हिन्दु धोरोमाव फोथायनाय जायो लोगोफोर। हिन्दु धोरोमनि गोथार बिजाब सामुद्रिक शास्त्र बिजाबाव हिन्जावफोरनि अंगफोराव थानाय सबाय बिमाफोरखौ लानानै माखासे ओंथिगोनां बाथ्रा फोरमायना होनायखौ जों नुनो मोननाय जायो लोगोफोर। आरो सामुद्रिक शास्त्र बिजाबनि बादिब्ला जायफोर हिन्जावफोरनि सोलेरनि अंगफोराव सबाय बिमा थायो बेबायदि रोखोमनि आइजोफोरखौ गुबुन गुबुन बाहागोआव ओंथि फोरमायना होनायखौबो जों नुनो मोननाय जायो। दे लोगोफोर बिदिब्ला गुबै आयदायाव फैदो। आइजोफोरनि बबे बबे बाहागोफोराव सबाय बिमा थायोब्ला मा फोरमायनाय जायो एबा मा ओंथि फोरमायनाय जायो बेफोरनि बादै सामुद्रिक शास्त्रनि बादिब्ला एबा सामुद्रिक शास्त्र बिजाबनि बादिब्ला जाय आइजोनि खाफालनि बाहागोआव सबाय बिमा थायो बेबायदि रोखोमनि आइजोफोरा जिउआव माबा मोनसे खामानि जाफुंसारनांगौफोर दङब्ला गावनि सायाव गावखौनो गाव फोथायनानै लाखिनो हायो लोगोफोर। आरो बेबादि आइजोफोरा गावनि जिउ दानायाव गावनो गाव हारसिङै राहा लामा दिहुननानैबो लानो हायो। बेनिखायनो बेबायदि रोखोमनि आइजोफोरा जिउआव जेब्लायबो जाफुंसार जानो हायो। सामुद्रिक शास्त्र बिजाबाव फोरमायनाय बादिब्ला जायनि खाफाल बाहागोआव सबाय बिमा थायो बेबायदि रोखोमनि आइजोफोरा न'खर संसार दानायावबो एबा धोन सम्पति आरजिनायावबो जाफुंसार जानो हायो होननानै गनायनानै लानाय जायो लोगोफोर। गोदोनायाव सबाय बिमा गोनां आइजो सामुद्रिक शास्त्र बिजाबाव फोरमायनाय बादिब्ला जाय आइजोनि गोदोनानि बाहागोआव सबाय बिमा थायो बेबायदि रोखोमनि आइजोफोरखौ सहायनो हानाय गोहो आरो सोलो एबा बुद्धि गोनां आइजो होननानै गनायनानै लानाय जायो। आरो बेबायदि रोखोमनि आइजोफोरा गावनि जिउआव जाफुंसारनो थाखाय गोबां खस्थ' खालामनानै नाजाथाबो एबा नाजाथाबनो हायो आरो जिउआव जाफुंसारनायखौबो बेबायदि रोखोमनि सुबुङा मोननो हायो लोगोफोर। ज्योतिष शास्त्रनि बादिब्ला गोदोनायाव सबाय बिमा गोनां आइजोखौ न'खरनि थाखायबो बाहायग गोनां एबा खाफाल गोनां होननानै फोथायनाय जायो। आरो बेबादि रोखोमनि आइजोफोरा जायनि न'खराव हाबा जाहैयो बे न'खराव माब्लाबाबो धोन सम्पतिनि आंखाल जाहैया होननानै फोथायनाय जायो। आइजोफोरनि मेगननि फिथाइ एबा मेगननि रेखा बाहागोनि आगदा एबा आगसिजों सबाय बिमा थायोब्ला बेबायदि रोखोमनि आइजोनि आखल आखुफोरा गुरै एबा माहि आखुनि जायो आरो बेबायदि रोखोमनि आइजोफोरा सोलो आरो बुद्धि गोनां जायो होननानै फोथायनाय जायो। बेबायदि रोखोमनि आइजोफोरा बयजोंबो एसेयावनो फोथायजायो आरो बेबायदि रोखोमनि सुबुंफोरा माब्लाबाबो धोन सम्पतिनि खमि जाया होननानै सामुद्रिक शास्त्र बिजाबाव फोरमायनानै होनाय दं। सामुद्रिक शास्त्रनि बायदिब्ला आइजोफोरनि गुस्थिनि गाहाय बाहागोआव सबाय बिमा थायोब्ला एबा सबाय बिमा गोनाङा जोबोद मावथि जायो आरो बेबायदि सुबुङा गावनि मावनायनि फिथाइखौ थाबैनो मोनफुङो। आरो जायफोर आइजोफोरनि गुस्थिनि गोजौ बाहागोआव सबाय बिमा थायो बेबायदि सुबुंनाव माब्लाबाबो धोन सम्पतिनि एबा रांखावरिनि आंखाल जाया होननानै फोथायनाय जायो। सामुद्रिक शास्त्रनि बादिब्ला जाय आइजोनि आगसिनि आखाइ एबा आगदानि आखाइयाव सबाय बिमा थायो बेबायदि सुबुंनि जिउआव माब्लाबाबो खैदां खैफोद फैया आरो जायनि आथिं
आथिंनि आफाथालायाव सबाय बिमा थायो। बेबायदि आइजोफोरा जोबोद सोलो गोनां जायो होननानै फोथायनाय जायो आरो बेबायदि सुबुङा गावनि जिउ दानायाव जाफुंसार जानोबो हायो। लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ बेनोसै आरो जायफोर बिथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय, चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। आरो भिडिअ'खौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय लोगोफोर। बेनोसै दिनैनि भिडिअ'आ।